BPF आरो BJPआबो सिङारि जेंना दं। बेनिखायनो बनरगाव बियाबाव बिथांमोनहा दाबो बिजाथि फोसावनो हायाखै। BPFआनो जा BJPआनो जा बनरगावआव बिथांमोननि अबस्थाया मोजां नङा। बेफोरखौ नायनानै UPPLनि बिजाथि थामहिनबा आं देरहानाया बनरगावआव रोखा। थांनाय 2020आव आं 18,000 भट मोनदों आरो BPF हिसाबै राजीव ब्रह्मआ 5,000सो बारा भट मोनदों। नाथाय थांनाय 2020निफ्राय प्रमद बर'आ जौगानाय गोजोन थासारिनि थाखाय जेसेबां खामानि मावबोदों बेखौ रायजो राजाफोरा गनायना लाबोदों आरो प्रमद बर'खौ फिन गोहोआव लाबोफिननांगौनि थाखाय बनरगावनि रायजो राजाफोरा आंनो भट होगोन। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों 9 नं बनरगाव बियाबनि UPPLनि बिजाथि रबिराम ब्रह्मआ। दिनै बेलासियाव बियाबनि सिङाव थानाय फाटगाव ओनसोलनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि नखरफोराव हाबै हाबै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो रायजो राजाफोरखौ खावलायनाय थामहिनबा डोर टु डोर केम्पेइनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बेफोर बेरफ्रुसारनाय बाथ्राफोरखौ बियाबनि बिजाथि रबिराम ब्रह्मआ। नोंथांनि बनरगावनि फाटगाव जितु डोर टु डोर केम्पेइन खालामदों मा फोरमायगोन बे समाव? जों दिनै फैगौ 22 सेप्तेम्बराव जे BTCनि बिसायख'थि जागोन बेवहाय जोङो जोंनि हान्जानिफ्राय आरो आंबो लोगोसे आं बनरगावनि केन्डिडेट जानानै UPPLनि केन्डिडेट जानानै जों न'आव हाबनानै रायजो राजानाव जों आखाइ खबजोबनानै जों खावलायदों जाहाथे शान्तिनि थाखाय आरो डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा प्रमद बर' सारखौ आरोबाव जाहाथे BTCआव माने शिफ्ट खालामनो हायो बिथांखौ खामानि मावनायनि परिबेस होनो हायो। बिनि थाखाय जोङो रायजो राजानि न' हाबनानै आइ आफाफोरनाव जों आखाइ खबजोबनानै जोङो जोंखौ जाहाथे आशीर्बाद होयो जों बिनि थाखाय जों न' हाबनानै जोङो खुलुमै जों माने आशीर्बादनि थाखाय जों बिनाय जादों। बेयाव बनरगाव हिसाबै BPF आरो BJP गावनाय बायदिखौ जों नुदों। नोंथाङा देरहानायनि आसा खालामो होननानै बुंनो हायो नामा? थारैनो जों बेखौ नुदों। बियो माने प्रेक्टिकेल खोथा। दिनैहाय BPF आरो BJP अर्थात माने राजीव ब्रह्मआ बियो सिगाङाव BPFनिमोन नाथाय उनावहाय बिथाङा माने BJPआव थांदों नाथाय बिथांनि भटआनो BPF। बेखायनो दिनैहाय जों नुदों माने BPFनिबो केन्डिडेट थागोन होननानै जों खोनादों आरो फारसेथिं राजीव ब्रह्मआ BJPनि केन्डिडेट जागोन। BPFनि केन्डिडेटआ दाबो अफिसियेलि डिक्लेयार जायाखै। बेहाय निस्सय सिङाव माबा मोनसे प्रब्लेम दं। बिथांमोना सिङावहाय मोनसे क्राइसिस जादों। बे क्राइसिसनि थाखाय बिथांमोना दिनैहाय केन्डिडेटखौ डिक्लेयार होनो हायाखै। बेनिफ्रायनो जों हमनो हायो दिनै BPFआबो इन्टारनेलि बिराद प्रब्लेम दङ। इभेन BJPआबो माने बिथांमोनहा बनरगाव समस्थियाव प्रब्लेम दं। ओंखायनो जों दिनै रोखा बुंनो हायो आरो जोङो प्रेक्टिकेल ग्राउन्ड लेभेलावहाय जों नुदोंबा दिनैहाय BJPआनो जा BPFआनो जा बिथांमोननि माबाया हान्जानि जा अबस्था बियो मोजां नङा। बेखौ नायनानै बनरगावआवहाय UPPLनि केन्डिडेट आं माने देरहागोन रोखा। जिहेतु 2020नि नोंथांनि भट मोननायनि हार आरो देग्लाय 2025नि जिहेतु BTC बिसायख'थियाव नोंथाङा बेसेबां मोनगोन बेनि गेजेराव मा फाराग नुदों नोंथां? थांनाय 2020आवहाय आङो 18,000 भट मोनदों नाथाय राजीव ब्रह्मआ 5,000सो बारा भट मोनदों। नाथाय बाथ्राया जाहैबाय मा दा जोंहा प्रमद बर' सारनि 2020निफ्राय दिनैसिम जाबायदि खामानि मावदों रायजो राजानि समाजनि खामानि मावदों सान्थिनि खामानि मावदों गोबां मोजां खामानिखौ नुनानै BTR बासिया दिनैहाय माने प्रमद बर'खौ एक्सेप्ट खालामदों। माने बिथांनि खामानि मावनायखौ जों बयबो नुदों आरो बेखौ नुनानै BTR ओनसोलाव इभेन मेक्सिमाम जों दा नुदों जे बनरगावआवहाय मोनसे खोब जोंनि माबानि हान्जानि सायाव रायजो राजाफ्रा मोजां मोननाय आरो फैगौ बिसायख'थियाव प्रमद बर'खौ सापर्ट खालामनायनि नामावहाय बनरगाव समस्थिनि केन्डिडेट आंखौ भट होगोनखौ जों नुदों आरो जों देरहागोना 100% रोखा।